खुलुमबाय दिनै 10 मार्च 2024 रबिबार पानबारि हाग्रा बिफान आरो पानबारि पुलिसा जथाय अपारेशन खालामनानै मानास हाग्रामानि साखाथिनिफ्राय आयेननि बेरेखा जुनार मैहुर खालामग्रा 3 फलानखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय सिलाय आरो मैहुर खालामनायाव बाहायग्रा गोबां हाथियारफोरबो हमदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय धनसिं गयारी 25 बोसोर बैसोनि, अशक ब्रह्म 27 बोसोर बैसोनि आरो बेरग मुसाहारि 40 बोसोर बैसोनि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय अरां हाग्रामायावबो जुनार मैहुर खालामग्रा सासे फलानखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय फलाननि मुङा जाबाय माहिदुल इस्लाम 42 बोसोर बैसोनि। माहिदुल इस्लामा अरां हाग्रामायाव मैहुर खालामनाय केसफोराव सिगांनिफ्रायनो लोब्बा दंमोन। गलाघाटआव सासे हाग्रा बिफाननि रेन्जारखौ रां लानाय आरो रां दाबि खालामनाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय रेन्जारनि मुङा जाबाय गबिन्दा टाइग। गबिन्दा टाइगआ सासे मानसिनिफ्राय हाग्रानि बेसादफोरखौ लांनो थाखाय बिनि गारिफोरखौ हाग्रायाव सोनो थाखाय 20,000 रांखौ दाबि खालामदोंमोन। बिनि उनाव रां बिजाग्राया बा दाबि खालामजाग्राया रांखौ होनो बानानै केस होदोंमोन। बिनि उनावनो रेन्जारा हमजादों। अरुणाचल प्रदेशनि बीजेपी हानजानि एमएलए पुसुन किमहुन बिथाङा 63 बोसोर बैसोआव हारेर जानानै थैना थांबाय आरो बिथाङा गावनि बिसि आरो 2 गथ'फोरजों ज' थायोमोन। उत्तर प्रदेशनि बुदाननि नाइटुन गामियाव बिसिया फिसायखौ गोबां जौ लोंबाय थानायनि जौ लोंनो थाखाय हेंथा होनायनि जाहोनाव गावनि बिसिखौ गावनि बाइकनिफ्राय पेट्रलखौ बख'नानै पेट्रलजों सारना होनानै अरजों सावनानै बुथारदों आरो बे जाथायाव दायनिगिरिनि बिमायाबो बिखुनजोखौ रैखा खालामनो नागिरनायाव बिमानावबो अरा खामनानै गाज्रि रोखोमै गोब्राबै जोखोम जादों आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरिया स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय सानहाव 40 बोसोर बैसोनि आरो दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय मुनेश सक्सेना आरो जोखोम जानाय बिखुनजोनि मुङा जाबाय मुन्नी देवी। दा बेखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। उरिष्यानि गंजामआव सासे 28 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि 2 बोसोर बैसोनि फिसाजोखौ बुथारखांनायनि उनाव गावबो दौलें लानानै गावनि जिउखौ फोजोबदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मनिका गाउडा 28 बोसोर बैसोनि आरो फिसाजोनि मुङा जाबाय अंकिता। जेब्ला मनिकानि फिसाया न'आव गैयामोन अब्लानो बिसोरो बे जाथायखौ खालामदोंमोन आरो मनिकानि न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला फिसाया धोन सम्पति दाबि खालामबाय थानायनि जाहोनाव गावसोरनि फिसाजोआ बे जाथायखौ खालामदों होननानै फिसायनि सायाव दाय जाबसिनदों। नाथाय गुबै जाहोना मामोन बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा एमपि इलेक्शनाव मानो बाहागो लाया? बिथाङा मा मोनसे जाहोन दं नामा? बेबायदि बाहागो लायैनि थाखाय मा जाहोन दं बेखौ सोंथि खालामनायाव बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। गोरिब गथ'फोर दं बिनि खाथियाव आरोखि जाग्रथ मोनसे हनुमान मन्दिर जाथों होननानै सानदोंमोन, गोसोजों आं सानदोंमोन, खिन्थु आं लुनो हायाखै आरो लुयैखायनो आं खिजानि जेनबायबो खोमा बेखौबो साननो हागौ आरो सानथावथाव जादों। आं बै समावनो आं लुनो सानदोंमोन खिन्थु लुनाय जायाखिसै। आं अबहेला खालामबाय, नेग्लेक्ट खालामबाय, बेखायनो आं जेनदोंदां, नङाबा जेननाय नङामोन जानो हागौ बेखौ आं फोथायो आरोखि। जायखिजाया आङो सब धर्मखौ मोजां मोनो, जेरावखि थाङा आङो माने फुजा होनायनि खाबुखौ मोनोबा फुजा होयो। खिन्थु अरिजिनेलि आं उनाव ख्रिस्टान जाबाय आरोखि। आंनि फिसाया ख्रिस्टान धर्म लानायखाय आंबो ख्रिस्टानखौनो लानांदों। थेवबाबो आङो बयनिबो धोरोमखौ मोजां मोनो, शिब महादेब ख्रिस्ट'आनो जा जिखि जाया आं बयखौबो माने आंनि गोरबोनिफ्राय माने मान होयो। लकसभा बिसायख'थिया खाथियाव फैबाय, माने जोंनि शिबआ जोंनि केन्डिडेटखौ बोर होथों बिनि थाखाय जों बिबाय। दा बिथाङा जाहाथे जै जायो बिनि थाखाय जों बयबो बिदों, इसोरनियाव बिदों, गावबागाव इसोरनाव बिदों आरो गावबागाव जायखौ फोथायो बिनियाव बिदों। दा फैगौ समाव मा जायो इसोरा मा खालामो बिनि सायाव दिपेन्ड खालामगोन आरो खिन्थु जों देरहागोनखौ जों दा लागासिनो दं, देरहागोन होननानैनो। बिजाथिफोरनि गेजेराव नोंथांनि मुंखौ गिबियाव दोनदों। आंनि मुंखौ दोनदोंमोन खिन्थु आं लोगो लोगोनो आं बेखौ बुंदों, आंहा
माने एमपि इलेक्सन गेलेनायनि आहा केपासिटि गैया गतिके केपासिटि गैयालासिनो आवगायनाया मुर्खामिनि बाथ्रा होननानै आं साननानै आं बेखौ माबाबाय आरोखि रिजेक्ट खालामबाय आरोखि गेलेला दा आं गेलेया गेलेनायनि इच्छाबो दङमोन जाहाथे हारिखौ आङो दिन्थिहैनो हायो माने महरखौ जोंनि हारिनि महरा माबायदि बेखौ दिन्थिहैनो हायो हिनजावनि गेजेरजोंसो कालसारखौ नुयो नालाय जोंना बे हिसाबैनो गोसो दङमोन खिन्थु आंहा दा केपासिटि गैया बेखायनो आङो माने एंगारबाय आरोखि बे लक्ष्यनिफ्राय आं दोरोदबाय आरोखि दासान्दि बिपिएफनि फोसावदिंनाया माबायदि जागासिनो दं आरो देरहानायखौ माबायदि जागासिनो दङ जोंना दा बारा मोजां बार बारगासिनो दङ बे हिसाबै जोङो देरहागोनखौ कनफार्म आरोखि देरहाथारगोन बेखौ जोङो कनफार्म दे आसाम पुलिसा जुनार मैहुर खालामग्रा फलान साथाम फलान धनसिं गयारी अशोक ब्रह्म आरो बेरग मुसाहारिमोनखौ हमनानै मा बुंखो बेखौ खोनासंदो কেনেকৈ শিকাৰ কৰি মাংস বিক্ৰী হৈ আছে বুলি চ' আমি কিবা কৰি পালোঁ এজন মানুহৰ ইনফৰমেশ্যন পোৱাৰ পিছত আমি লোকেশ্যনত গ'লোঁ তো আমি পুলিচৰ লগত মিলি কেনে জইণ্ট অপাৰেশ্যনটো কৰিছোঁ কৰি কেনে আমি 3জন মানুহ ধৰা পৰিলে আজি অশোক ব্ৰহ্ম ধনসিং গয়াৰী বেৰগ মুছাহাৰী চ' এই 3টা মানুহ ধৰা পৰাৰ পাছত আমি সুধিলোঁ সোধপোছ কৰাৰ পিছত আমি গম পালোঁ কি সিহঁতে হেণ্ডমেড গান লুকাই থৈ দিছে চ' আকৌ আমি চিনত লৈ গৈ উইথ পুলিচ আমি 2টা হেণ্ডমেড গান পালোঁ পোৱাৰ পিছত আকৌ আমি সোধপোছ কৰোঁতে সিহঁতে ক'লে কি সিহঁতে সিহঁতৰ লগত আৰু 3জন মানুহ জড়িত আছে যোনে সিহঁতৰ লগত গৈ পহু চিকাৰ কৰে চ' সেই 3জন মানুহ হ'ল ধনসিং ব্ৰহ্ম মংগল সিং গয়াৰী আৰু মিথুন মুছাহাৰী চ' সিহঁতৰ ঘৰ যেতিয়া আমি গ'লোঁ আমি বিভিন্ন ধৰণৰ বস্তু পালোঁ এতিয়া মাংস শুকাই থোৱা একদম ৰিচেণ্টলি শুকাই থৈ পুতি থৈছিলে সেইটো পালোঁ আমি আৰু হেণ্ডমেড গানৰ এই বনোৱা মেচিনটো পালোঁ আৰু এৰ' টাইপৰ কিবা কৰে সেইটো পালোঁ আৰু আমি চাব পাৰে যে গাহৰি দাঁত পালোঁ হাতীৰ এইটো কিবা পালোঁ চুৰটো যোনটো থাকে সেইটো পালোঁ চ' এই বস্তুবোৰ পোৱাৰ পিছত এটাক এতিয়া নেক্সট ষ্টেপ কাৰণে প্ৰচিড কৰা হ'ব এতিয়া আমি সোধাতে 3টা মানুহৰ কথা পালোঁ তো এতিয়া 3টা মানুহ আমি বিচাৰিম এই আৰু ট্ৰাই কৰিম কি এনেকৈ যদি কিবা আছে থ্ৰু সোধপোছ আমি এইটো ফাৰ্ডাৰ গম পাম হাতী দাঁতৰ এতিয়ালৈ কোৱা নাই কিন্তু মাংস এতিয়া হৰিণা মাংসটো গম পাইছোঁ আমি হৰিণা মাংসটো এতিয়া ইয়াতে মানে সিহঁতে কি কৰে এটা মানুহে মাৰে এটা মানুহ কয় কি আপুনিটো বিকি দিয়ক সেই মানুহটোৱে সেইটো গৈ কেনে বিকে আমি এতিয়া 3টাকে পাইছোঁ ভাল কথা এইটো কি যোন মানুহে মাৰিছে যোন মানুহে বিকিছে পাইছোঁ চবকে চ' সেইকাৰণে ৰেকেট যদি চাই আপুনি তো গোটেই সেই ৰেকেটটো ধৰা হৈছে মানে যোন মানুহ পলাইছে সিহঁতে চিকাৰীৰ লগৰ হয় मानिसे नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।